बरपेटा जिल्ला गबरदना गामारिगुरिनि काली फुजा मन्दिरनि गेलेग्रा फोथाराव रबिबारनिफ्राय जागायबाय 17थि श्री श्री श्यामा फुजा। 9 साननि हाबाफारिजों 17थि श्री श्री श्यामा फुजा फालिनो आखायाव लानाय जादों। रबिबारनि 12 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 20 नभेम्बरसिम सोलिगोन श्री श्री श्यामा फुजा। सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 17थि श्री श्री श्यामा फुजाखौ गुबुन गुबुन मोसानाय बादायलायनाय, मुंदांखा देंखोगिरि, मेथाइ रोजाबनाय हाबाफारि, मेला बायदिजों लोगोसे गुबुन गुबुन गोसो बोनो हानाय हाबाफारि लाफानाय जादों गबरदना गाम्बारिनि श्री श्री श्यामा फुजायाव। गासै सिबियारि रायजोफोरनि हेफाजाब होनायजों लोगोसे लैहोर लैहोर नायनो फैगोन होननानै आसा खालामदों खुंफुं आफादनि नेहाथारि रनजित बर'आ। धन्यबाद थाबाय। जोङो दिनै गिबि सान जोंहा दायबावसो मन्दिरखौ जोंहा उद्मसन खालामबाय, देबिखौबो दिखांबाय। जोङो बेखौ फालिनो थाखाय 9 दिनिया कार्यसुचि लादों। बेहाय जोंहा बे कार्यसुचि बेयाव कमिटियाव दङ गथाय जनजाति मुस्लिम हिन्दु गासै दं। जोङो मुस्लिम हिन्दु थानायानो जाहैबाय गासै जनजातिखौनो फोरमायनाय जायोदि गासैबो जाहाथे बे मेलाखौ मोजाङै नायफैनानै गोजोननाय लायो। मा दिन्थिफुंनाय आखायाव लादों नोंथां? बेहाय दिन्थिनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोंहा हारि हिसाबै बर'नियाव ख्रिस्टि दङ, बागुरुम्बा मोसानाय, आरो एसामिस हिसाबै जोंहा लानाय दङ हिन्जावसाफोरनि नाम दङ। आरो लोगोसे जोंहा जोंनि आसामनिनो मुंदांखा अनुपम सयकिया सिंगार दङ। आरो जोंहा बर' बिफागाव दङ नितामनि बर', बेबो नामजादा जोंनिनो मुंदांखा। जोङो आरो बेजों लोगोसे जोङो रायजो राजानो जों गोजोननाय होनो हाबावगोन। लोगोसे जोंहा गाहाय लांगोनाखौ दिनै बेखेवनायाव सोरबाफोर आलासि महरै बाहागो लाबाय? जोंहा दिनैनि गाहाय लांगोना बेखेवनायाव जोंहा रावखौबो आलासि महरै लिंहरनाय जायाखै। जोंनिनो कमिटिनिनो आफादगिरि मानगोनां मणिकान्त गयारिया बेखेवदों दरजाखौ। आरो जोंहा माबानि देबिनि दरजाखौ आरो खुलिदों जोंहा मानगोनां जगन्नाथ नाथ, बिथाङा जोंनिनो मास्टार एडभाइजार। आरो जोंहा जोबथियाव जों साननै प्रग्राम लानाय दङ। जोंहा बे दिना 19 आरो 20 तारिखै जोंहा आलासि महरै गेदेर आलासि महरै जोंहा मानगोनां आगु खाम्फा बरगयारि। आरो 20 तारिखै जोंहा दङ मानगोनां जोंहा केबिनेट मन्त्रि रन्जित कुमार दास, बिथाङा 20 तारिखै फैगोन। जोंहा दङ, जोंहा साननै दं। उन्दैनि जोंहा 5 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम जोंहा डेन्स कम्पिटिसन दङ गथाय जनजातिनि। आरो सानसेया जाहैबाय गेदेर बैसोनि 13 बोसोरनिफ्राय जेसेबां गेदेर दं बेनि जोंहा डेन्स कम्पिटिसन दं। बियो दाब दाब जायगानिफ्राय गोजाननिफ्राय फैयो, फ्राय गुवाहाटि, ओजों क'क्राझार ओरै फ्राय फैयो। अल आसामनिनो फ्राय फैनाय जायो। बेहाय जोङो प्राइज मानि होनाय जायो। गासै रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाखौ बेखौनो खावलायो, आं रायजोनि बा जोंनि सालायगिरिनि सेक्रेटारि हिसाबै गासै जनजातिखौनो बेखौनो खावलायहरो जाहाथे जोंनि मेलाखौ गाजा गोमजायै नायफैनानै जोंखौ मोजाङै मोजां खुंलांनो थाखाय हेफाजाब होयो। बेखौनो बुंनानै आं सरकारनि नेमखान्थि बादियै जोङो नेम निथिया बेनो लादों। जोंहा बेयाव इलिगेल सोलिनायनि खुनु नेम निथि गैया। जेरै सरकारा गाइडलाइन होदों बे हिसाबै जों सालायनानै थांगोन। बेहाय जोङो उइदाउट पारमिसन बेहाय गाज्रि गोसोयै बेहाय हाबनायफोरखौ नोजोर होनो थाखाय जोङो CC केमेरा होखाना दोनदों। अल बाउन्डारि जोंहा CC केमेरा दङ, जाहाथे सोरबा गाज्रि दुथांफ्रा फैयोब्ला जाहाथे जों सेफटि जानो हायो। बेनि थाखायनो जों CC केमेरा होनाय जादों। माखासे फोरबो बायदियाव बेखौबो जोंहा ओरैनो नायबिजिरनो थाखाय जोंनाव मोनसे आलादा मोनसे ग्रुप दंखायो। बेखौ होनो जोङो मा होनो बर'आव नायथिंनो थाखाय बेखौ जोंहा मिनिमाम 30 जन ग्रुप आलादा दोनखादों। बेखौ जाहाथे सेंग्रा सिख्लाफ्रा
लाइमोनफ्रा फैनानै लोंला जाला खालामनानै उल्था फाल्था गोलैना थाया बेनि थाखाय आलादा जोंहा ग्रुप 30 जनसो नायथिंग्रा हानजा दोनखानाय जादों।